गिबिसिनथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लायो। लोगोसे बिफानि सान आरो बिफानि अननायखौ गोसोखांनानै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। बयखौबो हेपि फादार्स डे। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय बिमा बिफाखौ मान होयोब्ला फोरबोआ खुसि जायो, फोरबोआ हामजायो। जागायजेननाय 37 बालाब 1निफ्राय 10 सारिखौ फरायोब्ला मोननो हायो। गासै जाकबहा 12 फिसाज्लाफोर दङमोन आरो बे 12 फिसाज्लाफोरनि गेजेराव जसेफआबो सासेमोन। बै समाव जसेफआ गावनि बिदा फंबायफोरजों थाफायोमोनब्लाबो, जाफायोमोनब्लाबो, मावफायोमोनब्लाबो जसेफनि साननाया, जसेफनि मावनाया बिदाफोरबादि नङामोन। बियो बिमा बिफाखौ मानियोमोन, बिमा बिफाखौ खुसि खालामोमोन, बिमा बिफाखौ मान होयोमोन। बिनिखायसो बिफाया गासै फिसाफोरनि गेजेराव जसेफखौ बांसिन अनोमोन, बांसिन बियो मोजां मोनोमोन। आरो बिफाया गावनि फिसाज्ला जसेफनि सायाव बांसिन हामजानाय दङमोन। बेनिखायनो जागायजेननाय 37 बालाब 4 सारियाव बेबादि लिरदों, बिनि बिफाया बिखौ बांसिन अनोमोन होननानै जागायजेननाय 37 बालाब 4 सारियाव लिरनाय दङ। बिनिखायनो बिनि बिदा फंबायफ्रा नुदों बिनि बिफाया जसेफखौ गासै फिसाज्लाफोरनि गेजेराव बांसिन अनोमोन। बिनि बिदाफ्रा नुदोंमोन आरो मिथिदोंमोन। बिनिखायनो बिदाफ्रा बोराबनाय दङमोन आरो बिनिखायनो बिसोरो जसेफखौ सैया जादोंमोन। बै समाव जसेफआ मोनसे सिमां नुदों। जेब्ला जोङो जागायजेननाय 37 बालाब 7 सारिखौ फरायो, अब्ला जसेफआ गिबिथि बियो सिमां नुदोंमोन। मानोना फोरबोआ सिमांनि गेजेरजों बिनो मिथिहोदोंमोन आरो फोरबोआ जसेफनि जिबनखौ लानानै मोनसे गिदिर खामानि मावनो थाखाय बियो परिकल्पना खालामदोंमोन। जायखौ जों थांनाय समाव नायबोबाय, बिफानि बोरासो जोंखौ महान खालामो। बेबायदियैनो जसेफआ बिफाखौ मान होनायखाय, बिफाखौ खुसि खालामनायखाय फोरबोआ सिमांनि गेजेरजों जसेफजों रायज्लायदोंमोन आरो बेबायदियैनो जसेफआ गिबिथि सिमां नुदोंमोन। जागायजेननाय 37 बालाब 7 सारियाव फरायब्ला मोननो हायो। बियो बेबायदि सिमां नुदोंमोन। बे सिमांखौ नुनायनि उनाव जसेफआ गावनि बिफा आरो बिफंफोरनो, बिदाफोरनो बियो खोन्थादोंमोन। जोङो फोथाराव माइ मुथि हादोंमोन, नाथाय गासै माइ मुथिया गोग्लैदोंमोन आरो आंनि माइ मुथियाल' गसंनानै दङमोन आरो गासै माइ मुथिया आंखौ बेंखननानै गुग्रुबनानै खुलुमदोंमोन। बेखौ जसेफआ गावनि बिफा आरो बिफंफोरनो खोन्थादोंमोन। बे सिमांखौ जेब्ला जसेफआ खोन्थादों, अब्ला बिनि बिफंफ्रा, बिनि बिदामोना बुंदोंमोन, गमामा नोङो जोंनि राजा जामारगोन नामा? बिसोरो गिनाय फैदोंमोन आरो रायज्लायदोंमोन, आंनि अनजाग्राफोर। आरो बेबायदियैनो एसे उनाव आरोबाव जसेफआ नैथि बियो सिमां नुबावदोंमोन। जागायजेननाय 37 बालाब 9 सारियाव फरायोब्ला मोननो हायो। जसेफआ बे सिमांखौ नुनायनि उनाव बिफा आरो बिदाफोरनो खोन्थादोंमोन। गासै सान अखाफोर आरो हाथरखिफोरा गुग्रुबनानै आंखौ खुलुमदों होननानै जसेफआ गावनि बिफा आरो बिफंफोरनो, बिदाफोरनो बियो खोन्थादोंमोन। बे सिमांखौ खोनानायनि उनाव बिफाया बिखौ रायनानै बुंदोंमोन, नोङो माबायदि सिमां नुयो? गमामा आं आरो नोंनि नोमा आरो नोंनि बिदाफोरा नोंखौ खुलुममारनांगोन नामा? बेबायदि होननानै बिफाया बेखौ बुंदोंमोन। अब्ला जों मिथिनो हाबाय, फोरबोआ जसेफनि सायाव खुसि जादोंमोन। बिनिखायनो फोरबोआ जसेफखौ लानानै गिदिर मोनसे खामानिखौ मावनो थाखाय बियो लुबैदोंमोन। मानो फोरबोआ जसेफजों सिमांनि गेजेरजों रायज्लायखो? बिहा
गोबां बिदाफोर दङब्लाबो मानो फोरबुआ जसेफखौ सिमांनि गेजेरजों बुंखो आरो फोरबुआ मिथिहोदोंमोन फैबाय थानाय समाव जसेफआ महान जागोन। बिनि बिदाफ्रा बेखौ गुग्रुबनानै खुलुमनो नांगोन। बेखौ फोरबुआ मिथिहोदोंमोन। मानोना बै समाव जसेफआ गावनि बिमा बिफाखौ मान होदोंमोन। गावनि बिमा बिफाखौ मान होनायखाय बियो आफा इसोरखौ खुसि खालामदोंमोन। बेनिखायनो जों मिथिनो नांगोन आंनि अनजाग्राफोर, जोङो बिमा बिफाखौ मान होयोब्ला जोङो फोरबोखौ खुसि खालामनो हायो आरो बिनि गेजेरजों जोङो बोर आरो आशीर्बादखौ जोङो मोनो। जों बे आयदाखौ जोङो नायबोदोंमोन। बेनिखायनो फै जोंबो बिमा बिफाखौ मान होनानै बिमा बिफानि बोसोनखौ मानिनानै जोङो खुसि खालामनि आरो इसोरनिफ्राय जोंनि जिबनाव गेदेर बोरखौ जोङो नाजावनि। जोङो दिनै बिमा बिफाखौ मान होयोब्ला जोङो मा जागोन आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों फै जों खोनासंबावनि। बे आयदायाव 1 तिमथि 5:4 इसोरनि गोथां रावा बुंदों, मानोना बेफोरबादि मावनायखौ फोरबुआ हामजायो। जोङो दिनै बिमा बिफाखौ मान होथारनो नांगोन। जेब्ला जों बिमा बिफाखौ मान होगोन, इसोरनि गोथां रावा बुंदों बेफोरबादि मावनायखौ फोरबुआ हामजायो आरो फोरबुआ खुसि जायो। बै समाव जसेफआ बिमा बिफाखौ मान होदोंमोन। बेनिखायनो बिमा बिफाया खुसि जादों, इसोराबो खुसि जादों आरो इसोरा जसेफनि जिबनाव सिमांनि गेजेरजों रायज्लायदोंमोन। मानोना फोरबुआ खुसि मोनदोंमोन। बेनिखायनो जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय बेफोरबादि मावनायखौ फोरबुआ खुसि जायो आरो फोरबुआ हामजायो। आरोबाव बे आयदायाव डेभिडना बुंदोंमोन, गितमालानि बिलाइ 27 नम्बर 10 लिरनाय दङ। डेभिडना बुंदों फोरबुआ आंखौ दिखांगोन। जेब्ला जोङो बिमा बिफाखौ मान होगोन, बिमा बिफाखौ खुसि खालामगोन, इसोरा जोंखौ दिखांगोन। इसोरा जोंखौ महान खालामगोन। इसोरा जोंखौ गासैनिबो सायाव मान होजाथाव, मान गोनांसिन इसोरा जोंखौ खालामगोन। बेनिखायनो बे आयदायाव डेभिडना बुंदोंमोन फोरबुआ आंखौ दिखांगोन। खोनासं आंनि अनजाग्रा बाबुमोन, नानिमोन आरो लोगोसे आंनि आदामोन जेसेबां दं आरो दिनै जायफ्रा बे इसोरनि रावखौ खोनासंदों, आं नोंथांमोनखौ खावलायदों, नोङो फोरबोजों फोजौजानो लुबैदोंब्ला, फोरबोजों दिखांजानो लुबैदोंब्ला, फोरबोजों महान बोलोगोरा खालामजानो लुबैदोंब्ला बिमा बिफाखौ मान होनो नांगौ। अब्लासोनो इसोरनि गोथां रावा बुंदों बियो नोंखौ दिखांगोन। बेनिखायनो जोङो बिमा बिफाखौ मान होनो नांगौ आंनि अनजाग्राफोर। आरोबावनो बे आयदायाव बोसोन बिजाबनि बिलाइ 8:17 बेबादि लिरनाय दङ, जायफ्रा आंखौ अनो आङो बिसोरखौ अनो आरो जायफ्रा गोसोजों आंखौ नागिरो बिसोरो मोनो। जेब्ला जों बिमा बिफाखौ मान होगोन, बिमा बिफानि बोसोनखौ लागोन, अब्ला जों फोरबोखौनो मान होनाय जागोन, फोरबोखौनो खुसि खालामनाय जागोन आरो फोरबोआ हामजागोन। खोनासं आंनि अनजाग्रा आंनि बिदा फंबायफोर, जायफ्रा बिमा बिफाखौ अनो, बिमा बिफाखौ मान होयो, बिसोरो फोरबोखौ अननाय जायो आरो फोरबोआ बेबायदि मानसिखौ अनो होननानै बुंदों आरो बेयाव बुंदों बेबायदि मानसिफ्रा नागिरोब्ला मोनो होननानै बुंदों। जों बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, जों इसोरनि बोरखौ मोननो लुबैयोब्ला, जों इसोरनि बोरखौ नागिरदोंब्ला सिगांग्रो जोङो बिमा बिफाखौ मान होग्रोनो नांगोन, बिमा बिफाखौ खुसि खालामग्रोनो नांगोन। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। आरोबाव जों जोबथारनायाव नायगोन बोसोन बिजाबनि बिलाइ 8:32 बेबायदि लिरनाय दङ, बिसाफोर आंनि बुंनाय बादि मावदो नोंसोरो खुसि जागोन। इसोरनि गोथां रावा बुंदों बिसाफोर आंनि बुंनाय बायदि मावदो अब्ला नोङो खुसि जागोन। नोंनो गोजोननाय नांगौब्ला, नोंनो सान्थि नांगौब्ला सिगांग्रो नोङो बिमा बिफाखौ मान होग्रोनो नांगोन। जेब्ला बिमा बिफाखौ मान होगोन अब्ला इसोरा नोंनि जिबनाव बोरखौ लाबोगोन, नोंनि जिबना खुसि जागोन,
गोजोननाय मोनगोन, शान्ति मोनगोन। बिनिखायनो फै जोङो जोनोमगिरि बिमा आरो आंगोनि बिफाखौ मान होनि आरो इसोरखौ खुसि खालामनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो होथों जिसुनि मुङै आमेन।